बे समाव नोंथांमोननि गेजेराव माखासे गोनां खौरांफोर लाबोनानै होफैदों। दा बे खौरांफोरनि नोंथांमोनहा माखासेखौ मिथिखानाय आरो माखासेया नोंथांमोननि थाखाय गोदान जानो हागौ। दा जेखिजाया नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिनाय जाबाय। दा फार्स्टआव नुनो मोननाय जागोन बेबादिनो दुखुनांथावनि बाथ्रा, आसामाव सासे 11 दानल' अर्थात 11 मान्थल' जानाय सासे गथ'सानाव COVID-19 नि पजिटिभ जाबाय होननानै बुंदों। दा बेयो जोबोद दुखुनांथाव आरो बेयो दिनै अर्थात 12 जुनाव जादों। दा बिथांनि बिमा बिफाया थांनाय 3 जुन खालिनो गुजरातनिफ्राय फैदोंमोन होनदों। दा बेयावनो बे जाथाया दिनैनि दिनावहाय पजिटिभ मोनफैनाय जाबाय होनदों। दा बिथांमोननि पजिटिभ मोननाय केसा गुवाहाटीयाव जानायलाय गुवाहाटीनि रुपनगरखौ दा क्वारेन्टाइन अर्थात कन्टेनमेन्ट जन हिसाबै फोसावनाय जाबाय होनदों। दा बेबायदि मोनसे दुखुनांथाव जाथाय। बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोदों हु अदेबानि वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशननि फेसबुक पेजनि गेजेरजों बिथांमोना सुबुंफोरनि गोसोआव थानाय गोरोन्थि साननायखौ रोखा खालामनानै होदों। दा बे जाहैबाय COVID-19 मोनसे भाइरासजों जानाय बेरामसो होनदों, बेयाव बेक्टेरियाजों जानाय नङा। बिनिखायनो एन्टिबाय'टिक्स मुलिया कर'नाखौ जेबो खालामनो हाया होनदों। अदेबानि COVID-19 जायोब्ला माब्लाबा बेक्टेरियाया साबफायो होनदों, अब्लासो एन्टिबाय'टिक्स मुलिखौ बाहायनो हानाय जायो होनदों, बेयावसो बाहायो। दा बेखौनो लानानै गोबाङानो एन्टिबाय'टिक्सजों COVID-19 हामो होननानै ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जानायखौ नुदों। दा बिनि थाखायनो बिथांमोनहा बे पस्टखौ होदों जानो हागौ। जेखिजाया जोङो मिथिनानै लानाया बेखिनियानो। दा बिनि अनगायैबो बिथांमोना बुंबावदों दि दासिम बेबादि मोनसे सार्टिफाइड जानो हानाय बबेबा मोनसे भेक्सिन एबा मुलि COVID-19 नि थाखाय ओंखारथ'वाखै होनदों। दा बिनि थाखायनो बयबो जाहा थाहा ससियेल मिडियायाव मोननाय बाथ्राफोरखौनो नंगुबै साननानै लाब्ला जाया, नोंथांमोना बेखौ नायना लानो हानाय जागोन। बिनि उनाव नेक्स्टआव नुनो मोननाय जादों उदालगुरि जिल्लानि माजबाद कलेजनि क्वारेन्टाइन सेन्टाराव दावराव दावसि जादों होनदों बावैसो। दा दिनै सानजौफु समाव बे जाथाया जादों होनदों। क्वारेन्टाइनाव थानाय सुबुंफोरा गावसोरखौ गोबाव सम जाबाबो हथात गावसोरनि साननाय बायदिब्ला बियो गोबाव जाबाय आरो बिथांमोना गावसोरनि दाबिया जाहैबाय बिथांमोना न'आव थांनांगौ होनदों। न'आव हगार हरैनि थाखाय बिथांमोना दुखुजों बा रागाजों बेबायदि खालामदों होनदों। जाउनाव बिसोरो गावसोरनि थाग्रा जायगा बिसिनाफोरखौ बुथुमनानै सावदों होनना बुंदों। नोंथांमोना सावगारियाव नायना लानो हानाय जागोन। दा बेबायदि मोनसे दुखुनांथाव थासारि। दा बिनि उनावहाय नेक्स्टआव नुनो मोननाय जादों भारत आरो नेपालनि सिमा ओनसोल जे बिहार रायजो, बे बिहार रायजोनि सीतामढ़ी ओनसोलावहाय नेपालनि पुलिसा गुलि गावगारदों होनदों आरो बे गुलि गावगारनायाव भारतनि 4 सुबुंनि गेजेरावहाय नांबाय होनदों आरो बेयावनो सासे थैना थांबाय होनदों। आरो साननैसो सिगांनिफ्रायनो जाथाया नेपालनि सिमायाव जागासिनो दंखायो होनदों। खारना जाहैबाय होनदों नेपालनि माखासे बाहागोफोरा जोंनि भारताव दंफैयो होनदों ओनसोलफोरा। अदेबानि जोंनि भारतनि सिमा जिङाव थानाय भारतनि हाया नेपालनि सिङावसो थानांगौ होननानै बिथांमोना दाबि खालामगासिनो दङ होनदों। दा बेखौनो लानानै दिनैनि बे जाथाया जादों जानो हागौ होनना बुंदों। बेनि थाखायनो नोंथांमोनहा खौरांखौ गासैबो डिटेल्सै जुदि आरो फिन नायफिनबावनो लुबैदोंबा गासैखौबो नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायना लानो हानाय जागोन। दा जेखिजाया बेखिनियानोमोन दिनैनि बे सुंथाब मोननैसो नोंथांमोननि सिगाङाव खौरां फोसावनाया। नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गुबुन भिडिअ नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायनो हागोन, लिंक दङ। नायनायनि थाखाय फिन खेबसे साबायखर बावनानै दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।